गिबियावनो खुलुमलायबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअ बयखौबो आं गोसो गोरबोनिफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय नैबे हाजिरा फैयैनि जाहोनाव जोंहा नै हाजिरा जानांबाय सां खस्थ' ओबाय जोंहा फैसा होलाबाय खारलांनाया हाजिरा फैयैनि नुवाखै न'आव माबायदि मावनांदों जोङो जमा जमा दा नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांबाय थादै हाजिरा फैयैनि डेन्जार मावखायो नै जोंना प्रिन्सआ बाबरे गोलै जागोनसो ओमफ्राय जि गाहासो रोंगौ बायदिनो खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय भिडिअनि गेजेराव हाबसननायनि थाखाय निमाहा बिनाय जाग्रोबाय भिडिअनि गेजेराव हाबसननायनि जाहोना जाबाय आं नोंथांमोननि सेराव मोनसे प्रडाक्ट लानानै फैदों बेनो जाहैबाय नैबे जोंहा खानायनि दा माने खानाया जोंना बहुद गयोना बिराद गयो आरो कफिबो जायोना थ' आं बिनिनो मोनसे मोजां माने थाव माने लाना फैदों आरोना बेनो जाहैबाय नेचार सियर हेयर ग्रोथ अइल थ' बेखौ जोङो बिराद मोजां मोनगोन आरोना इउज खालामोबा नैबे खानाया जोंना खानायाथ' बिराद गयो दा मानि ओमफ्राय कफि जायो आरो कफिया बे खानाय मोदोमाव नांथाबनानै ओरैबायदि मानो खुरो नङा होमबा हेलाबा खानायाबो गफायो दा बेनिखायनो नैबे मा होनोमोनलाय थावखौ लायोबा थावखौ इउज खालामोबा जोङो नैबे आरो गोरलै गोरलै खानाय गैया होनबा बेबो एसे लावगोन आरोना देरगोन माने नै खानाय फिसा फिसा बिराद थायोना जोंना नै बेफोरबो बेजों एसे मोजां खालामनो हागोन आरोना थ' नोंथांमोना बे नेचार सियर अइलखौ बिहरनोबा लिंकआ डिसक्रिपसनाव दङ दा नोंथांमोना बेनिफ्राय अर्डार खालामनो हागोन आरोना ओमफ्राय बेखौ माबायदि इउज खालामो इजिलि आरोना जेरै जोङो न'आवहाय फुना होनबा बेबायदिनो फुननो हागोन नै बुस्थुआ बुहुद मोजां बेखौ आरामसे इउज खालामनो हागोन ओमफ्राय माबायदि लगायो नोंथांमोना नायबानो जाबाय दै नैबेनो जाबाय 100% नेचारेल आरोना बेनो जाबाय नेचार सियर हेयर ग्रोथ अइल बेखौ बायदिसिना फिथाइ सामथाइजों बानायनाय जादों बेनो जाबाय ब्रिंग्रास त्रिफाला तिल चिटिका महामहि गवाक्सि सरासति बायदिसिना फिथाइ सामथाइजों बानायनाय जादों दा बेखौ जोङो आखायावहाय एसे लखबनानै लादो लखबनायनि उनावहाय आरामसे खर'आव मासाज खालामनाय बायदि लगायना लाबानो जाबाय आरोना ओमफ्राय आरामसे लागाय आरोना आसिजों गावनि आसिजों बे खानायनि मोदोमाव आराम मासाज खालामनानै ला आरोना खालामखांनायनि उनावहाय आङो बेखौ आरामसे लगायखांबाय नैबे आसिजों ओरैहाय खानाय रोदायावहाय दा बेखौ जोङो हरसे दोननोसै आरोना हरसे दोननायनि उनाव अखानायै खर'खौ दैजों सुबानो जाबाय आरो गोसोआवला केमिकेल गोनां सेम्पुफोरजों बेखौ सुनो नाङा ओरैनो दैजोंल' आराम सुना लाबानो जाबाय थ' नोंथांमोनहा बेखौ अर्डार खालामदो दे होदो प्रिन्स लांदो नोंबो लांदो बाल्टियाव लांदो दे नोंबो एसेसो लांदो दे सोदो सो दे नांगोन लासै लासै अके माबा हो पुरा फुल हो मिथिबाय हाया आरामसे लासै लासै माबा होमबा दुइयावहाय एकटा गारि हा गोसोआव लाखि बास होमबा नोंसिनिया मोदोमा एसे फिसा जासिगोन खोनाबाय मोदोमा एसे फिसा जासिगोन दुइटा गारि लगाओ खनबेसे जाखो देलाय सयबार सयावहा तिनि दे जाबाय बा प्रिन्सआथ' फुरा लांदों आरो लाबोदों बालाखौ रोगाखांबाय दा बाला रोगाखांनायनि उनावहा आरो सिमेन्ट मिक्स खालामनांगौ दा नैबेलाय बेग मोननै सिमेन्टखौ खनसे लांनानै मिक्स खालामसै एबार बेजार मेंबाय खामानि मावनायनि एसे अमा बेदर अरनोसै नामा बुङाफा हा एसे अराबा मेंनायनि गोलोमनायनि दे लागाव ओहो बाव जानाङा ओइ हाग्रायाव जाय थां बाव जायाबा माहा जानांगौ दे जादो नोंखौ आरो जानायाव मा बुंबावनो आङो आया होद ओमफ्राय जाबायबो दे खोमा ओमफ्राय
ओमफ्राय बेखौ केमेरा हमबाय थानांगौबा आंहासो नैबे रानगोनलै आरो ओइ मा बन बियो बन गोलाव बन गोलाव जिराय बेयाव जिरायना जानो सिं आफाया बन गोलाव जागासिनो बा अमा बेदर जानानै बोलोनि लागाव लगाव पुरा मिक्स खालामनांगौ बेखौ नोंसोर दरफा बारा जादों अमा बेदरखौ बेनिखायनो नोंसोर सानैया बांसिन मावनांगौ लगाव लगाव मिउजिक दामना होनांगौ नामा आङो दे जाबाय दा अके गाइस मा होननानै बुङो दा दै दसे सोमहाबना दोनसै सोमहाबखांनायनि उनाव मिक्स खालामनोसै डाइरेक्ट लागाव नै जोंहा दै रोगाग्राया दाउखौ गिदों दाउआ खेबोना जल्दि फै ओइ लासै गोलैगोन अके दे लुदो बेयाव लुदो दैखौ लुदो दे लु बरिया तारमाने जोंहा दिनै कारेन्ट गैया बेनिखायनो जोंहा दैखौ माने बिदि लाबोनांगौ जाहैदों आरो ना थ' बिदिब्ला हे लागो रहो प्रिंस कहाँ गया जादू बोरै जाखो आयो गथ'आथ' मा जानोलै नालाय जारलालै प्रिंस कहाँ बा दिखाइए प्रिंस इधर और थोड़ा ऊपर करो दुकानाव मानसि फैलायबाय आरो नुबाय मोजाङै दै इदिसो ना नोंसो फोरोंदों आङो इदिसो ना बिदि हमबाय बे होलाबायना दे होमबालाय दे अके हाबाय बाव दोनबाय अके जाबाय दा आया गाहायनिफ्राय बिदि दुद्रुद रोङाखै नामा अके जाबाय दा ओमफ्राय नै ओइ बिसि नङा ओइथिंसो दे लगाव ओए प्रिंस लेंटा वीडियो में उड़ गया रे तुम नै जोब्बाय माने फिनिशिंनि लामायाव फैबाय आरो इसे दंबावो नों मिस्ट्रिखौनो मावदों मिथिबायना आरो नै ओरैजाय दङ अमा गोरान फोराननाय दे बेखौनो नायै एसे खामानिखौ मावबाय था मिस्ट्रि जोबथारसिगोन इसेल'सै दसेया एसे हां लाग्रोनि आं र' बेनिफ्राय गासिबो खामानि जोबखांनायनि उनाव नै बेस्थ'जों जों गोथाव मम' जाहैबाय आरो ना माने जोंनि तिनिआलि सक मोनसे दङ बाहाय नेपालिफोर बानायो ओरैबायदि गोथाव दा बेखौनो जों सानैजों जाहैबाय ओमफ्राय आमलेट मोनसेबो जाबोबाय आरो ना ओमफ्राय गोबावजों खनसेल' मावनाय जायोना खामानिफोरखौ बेखायनो बिराद मेंनाय मोन्दों आरो दा बेनोसै दिनैनि भिडिअआ नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव बुंहरदो जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच